जोंखौ गोजौ बुंबाय जाखोबाय दाना गावसा देख देख जाखोबाय बे बर'नाव जेबो गैया बे नैबिजों फिसा गथायनि थाङोब्ला फैसा लाखिनाय अबेबा महल महल जोंहा काम्पा बरगयारी सारा बुंदों जे बिटिसिआव मोनखानाय गासैबो धंस जालांबाय साख्रिबो गैला आरो फैसाबो गैला आरो दलं बायदिसिनाबो गैला होननानै जोंहा काम्पा बरगयारी सारा बुंदों जे नैबे 5 बोसोर UPPL सरकार सोलायनाय लोगो लोगो दिनै बिटिसिआव जा मोनखानाय बेफोरो गासैबो धंस जालांबाय होननानै जोंहा BPF बारग' डिप्युटी चिफ जोंहा काम्पा बरगयारी सारा बे बाथ्राखौ बुंदों स' नोंथांमोना थारैनो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो डिटेल्स मोनलांगोन आरो गासैखौ फुल आपडेट मोनलांगोन जोंहा काम्पा बरगयारी सारा गोख्रों रावजों बुंदों आरो सोंखारिदों जोंहा UPPL सरकारखौ हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउट्युब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर BTCनि बारग' डिप्युटी चिफ जोंहा काम्पा बरगयारी सारा UPPLनि सायाव मा बुंदों आरो BTCनि सायाव जोंहा काम्पा बरगयारी सारा मा बुंदों थारैनो जोंहा काम्पा बरगयारी सारा बुंदों जे BTCआव मोननाय गासैबो धोन दौलत आरो साख्रि बेफोर गासैबो धंस जालांबाय जोंहा बे 5 बोसोर जोंहा UPPL सरकार सोलिनाय समाव बा दानाय समाव दिनैहाय बेसेबां बाथ्राया सैथो नोंथांमोना बेखौ जोबनायाव बिजिरनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो जोंनि BTCनि जे मोनखानाय बेफोर गासैबो धंस जालांखो ना माखो बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै UPPL सरकारा थारैनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै नामा काम्पा बरगयारी सारनि बुंनाय बायदिब्ला दिनै UPPL सरकारा मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै होननानै जोंहा बुंदों थारैनो बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोबां बर'फ्रानो गोबां बिमा बिफा गासैबो फेमिलियानो दिनै सान्थि आरो गोजोननायजों दिनै संसार जागासिनो होननानै जोंहा UPPLनि मानाव गेदेर चिफ जोंहा प्रमद बर' सारा बुंदों नाथाय जोंहा फारसेजों बुंदों जोंहा बारग' डिप्युटी चिफ काम्पा बरगयारी सारा दिनै UPPL सरकार बा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा जेबो मोनसेबो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै होननानै जोंहा काम्पा बरगयारी सारा बुंदों दा बे बाथ्राया बेसेबां सैथो दा बे बाथ्राया बेसेबां सैथो जोंहा UPPLनि मानाव गेदेर चिफ जोंहा प्रमद बर' सार डिप्युटी चिफ गोविंद बसुमतारी सार आरो मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सार बिसोर साफ्रोमबो दिनै बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों होननानै बुङो आरो जोंहा हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी साराबो दिनै गोबां मोजां खामानि मावदों होननानै जोंहा बुङो नाथाय दिनै BPFनिफ्राय बैफोर बाथ्राखौ जों खोनानो मोनो जे UPPL सरकारा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै होननानै जोंहा काम्पा बरगयारी सारा बुंदों थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा काम्पा बरगयारी सारनि बिबुंथिखौ अब्ला काम्पा बरगयारी सारा मा बाथ्रा बुंखो UPPL सरकारनि सायाव स' नोंथांमोना नायबानो जाबाय स्क्रिनाव होबाय आंनि लोगोफोर जोंखौ गोजौ बुंबाय जाखोबाय दाना गावसा देख देख जाखोबाय बे बर'नाव जेबो गैया बे नैबिजों फिसा गथायनि थाङोब्ला फैसा लाखिनाय अबेबा महल फैसा खानाय बेयाव खामानि बिसिना जेबो खामानि गैया फैसा लानानै फैसा साननो मेसिन बायनायबावो मेसिनावसो साननाय हमहोनांगौ रायजोफोर जायफ्रा फैसा होयो बिसोरो बेखौ फट' खेबना लानानै हमो बेखौ साख्रियाबो गैला फैसाबो गैला मा जानांगौ BTCनि अबस्थाया दिनै थाखा फैसानि अभाबा ओरैबायदि जादों इम्बेलेन्स जादों जोंनि जायगायाव गरसेबो खामानि गैया बायग्रा गैया लन दालां गंसे बानायफेरबाय नामा रायजोफोर नोंथांमोननि EMआ जोंनि जायगायाव नैबे समस्थियाव दालां गंसे बानायफेरबाय नामा आं नोंथांमोननो दिनै बुंगौमोन जे नैबे लामाखौ एबार ओरैनिफ्राय ओरैसिम लामा हमनाय जाबाय अबंनिफ्राय ओरै जाबाय जोंहा ज' खामानि मावोमोन जोंहा ट्रेनिं दंमोन फुंबिलिनि बे फिस लामा जोबथारनायनिफ्राय सेलेखा बाजारसिम थांनाय बेखौ अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' नुखाबाय जोंहा BTCनि बारग' डिप्युटी चिफ काम्पा बरगयारी सारा UPPLनि सायाव मा बुंखो आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मा बुंखो डिप्युटी चिफ गोविंद बसुमतारी सारनि बुंनाय बाथ्राखौ मा बुंखो थारैनो नोंथांमोनाथ' नुखाबाय स' अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय BPFनि हानजानिफ्राय कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो UPPLनि पार्टिया UPPLनि बिसय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो सोरनि सापर्टआ बे भिडिअनि गेजेरजों बांसिन बेखौ जों मिन्थिनो मोनगोन रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन